दा बिजाबखौ दिनै आरो बेखेवफिननि दे गासैबो दिहुनबाय ना दिहुनना लाला नोंसोरनि बिजाबखौ आं दिनै नायफामनि दे नैबेयो गोरोबहोनो होदों थाइजौ आरो थालिर नैबेखौ मा होनना बुंदों सावगारिनि मुंजों रिंसारथिजों गोरोबनाय सावगारिखौ गोरोबहोनि फै दा गोरोबहोबाय ना नोंसोरो बलदों थालिरदों रिंसारथियाथ' गोरोबाखै आरो बियो खुरैजों साथादों गोरोबहोबाय खानजंदों नाजों बासदों आरो दाउदैदों बेथ' रिंसारथिया गोरोबाखै बे असमिया रावावबा गोरोबगौमोनदां बल कल बाति साति फनि कनि बास मास बिदि जागौमोन आरो ना दाथ' मा बुंनो दाथ' बेखौ माबायदि सोलायगोन मासोमालागै लिरिखौनो सोलाय नै बिलाय पइसिं न'आव बाहायजानाय बेसादफोराव बेंखन हो पइसिं माने मालाय मिथियोना माखौ बुङो ओंखाम इसिं बा ओंखाम संग्रा न' पइसिं बेयो गोदान सोदोब दै नोंसोरो दाखालि आं फोरोंदोंमोन ना पइसिं माने ओंखाम संग्रा न' पइसिं होननानै बुङो बेखौ पइसिं नोंसोरो गोदान खोनादोंना बे सोदोबखौ दिनैनिफ्राय ओंखाम संग्रा न'खौ पइसिं होननानै खोन्थादे नै बेखौ गोरोबहोआखै माथो नोङो नोंनिया गोरोबहोबाय नोंनियाबो गोरोबहोबायना नोंनियालाय नोंनियाबो गोरोबहोआखै गोरोबहो नोंनिया गोरोबहोबाय माबायदि गोरोबनाय दंखायो जोंहा बल आरो बरफ बलदों आरो बरफदों दा सावगारि नायनांगोन नोंसोरो बेयो बलनि सावगारि आरो बेयो मानि सावगारि दाउ बे दाउखौ मा होनना बुङोलै बरफ जों ओरैनो गामियाव मा होनना बुङो दाउब'नि नामा बरफसो दै बेखौ जोंहा गिदिर जोंहा आफादफोर दङ नुवाना बिजाब लिरगिरिफोर आरो बेबायदि डक्टरेट लानायफोर दङ नोंसोरबो देनां लाहैथां दै बिसोरो बेखौ दाउब'खौ दिनैनिफ्राय बर' रावाव बरफ होननानै बुङो मा बुङो बरफ होननानै बुङो दाउब'खौ दै आरो बेनिफ्राय बेखौ गोरोबहोदो दै नोंनियाबो गोरोबहो कमला कलम कवा खलदों बरफ खरम आरो खदाल बिदिनो बल आरो बरफ बेयो गोरोबदोंना बेखौ गोरोबनाय होखादों होमबा सावगारिखौ नायनानै गोरोबहोग्रो हांखोखौथ' जथायनो हायाखै नोंसोरो आं लासै लासै फोरोंलांगोन दासो नोंसोरो फरायसालियाव फैजेनदो दे मात्र बेखौल' गोसोआव लाखिदो बै नुनाय दाउब'खौ बर' रावाव मा बुङो बरफ बुङो दे आरो बेबायदि नाम सोलायनाय नोंसोरनि न'नि रावजों आरो फरायसालिनि रावजों गोरोबै जानो हागौ बर' रावाव नै बेखौ नाय बेयो मा फिथाइ बियो आइखौ जोंनि मा होनना बुङो बर' रावाव थाइजौ दायो जोङो फरायसालि रावाव मा नांगोन गोदान बर' रावा आइ होनना बुङा आइ आफा माने आफा न बिदिनो आरो बियो मा जालायखो अखमिया हांखोसो बे अखमिया हांखोखौ आं नोंसोरनो फोरोङाखै मात्र बेखौल' गोसोआव लाखि दिनैनिफ्राय थाइजौखौ मा होननानै बुङो आइ होननानै बुङो जोंनि गोदानै दुस्थ' खालामनाङा गोदानै लिरजानाय बर' राव बियो दै बेखौ मालाय बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद नाम खोनादोंना नोंसोरो बिसोर मालाय गोदानै थाइजौखौ आइ नाम होबाय बर' राव दै दिनैनिफ्राय थाइजौ नुबोला मा बुङो नोंसोरो नै थाइजौ नुबोला बेयो मा आइ दै आरो बेबायदि बर' राव जोंहा सोलोंनो गोनां दङ ना नै बेखौबा मा बुङो थ' होदो थ'खौबा मा होनगोन थेमा होननासो बुंगोन जोंथ' बथल होननासो बुङो न आस्सा बेयो जालांबाय थागोन जों हांखो सोलोंलांबाय थागोन दै मात्र बर' राव मा दङ नै नैबेखौ मा बुङो बेखौ रयना ओरैनोबा जों जायख्लं होनना बुङो न जायख्लं बुङो आरो असमियाव रामधेनु बुङो इंराजियाव मा होनना बुङो रेम्बु बर'आव मा होनना बुङो रयना होननानै बुङो दै गोसोआव लाखि दै थाइजौखौ जों थाइजौ होनना बुंबाय थानायखौ मा बुङो बर' रावाव आइ होननानै बुङो
Nei, biba ma jago. Mai, mom, motor, mansi, मै. Yo malide. Risi dustu खालामना. सावगारि नायनानै मुं लिरनि फै. दाथ' बियो माबायदि जागोन? जोंसो जाम्बा जाखो? ना लिरगिरियासो गोरों जाखो? हाला आङो फोरोंनो आरो बिदि गोबां दोङो जानांगौ हा आं नायलांबाय थानि मोनबाला खिथिगोन नै नै बेखौ मा बुङो बिखौ हाथरखि होनना बुङो ना दिनैनिफ्राय बर' राव बिनि नामा हाथरखि नङा मा टगर गोसोआव थाबायना दाखालिबो फोरोंदोंमोन आं टगर थारमाने सावगारि ताला टगर टपला तुरमुस गायोना गाया नोंसोरा gaya bot no gay nih nei haturki kemana bunga tinin berapa roh togor deh togor na bunga haturki ke niki mana nusir ke saukagan gedan sedepur ke be jai krong kemana bunga roh ma bunga nei Enjor, nabi enjor bisa ke bunga? Insara? Now, no, mingni na bunga deh, mingni enjor bisa ke deh, ke seolah ke deh. Ara nabi di put tanai ke enjor na bunga, nabi di saugari tanai ke album na bunga raboni, nabi di hinjau sani saugari tabatai na bunga, ara nabi di damgra, dhotora bajunya serja dengan na, beke imbu na bunga, imbu badi ni na serja ke?